खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव अनलाइननि गेजेरजों गोख्रोङै फोरोंथाय होनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों जायनि थाखाय मैयानि रांबावजा जथुम्मायाव दुखुथिया नखरनि थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरनो अनलाइन क्लास लानो थाखाय गंफायै मबाइल रानना होनो थाखाय प्रप'जेल गथायदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगुआ रांखान्थि बिफाननिफ्राय गनायथि मोनोब्लानो थाखो 9 आरो 10 आव फरायनाय दुखुथिया नखरनि फरायसाफोरनो गंफायै मबाइल एबा जानबुं राननानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे गामि ओनसोलफोराव नेटवर्क मोजां खालामनो थाखाय कम्पानिफोरजों सावरायलायनाया जादों होननानैबो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोरमायथिदों बेनि अनगायैबो रायजोनि गासैबो थुनलाइ आफादफोरजों सावरायलायनानै फरायसालिफोराव गुबुन गुबुन रावनि आयदा सोसननो थाखायबो थांखि लानाय जादों होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया फोरमायथिबावनाय बायदिब्ला गंसे फरायसालियाव गिबियाव सेथि रावखौ बिमानि राव नैथि रावखौ इंलिस आरो थामथि रावखौ हिन्दी राव बाहायनाय जायो आरो थामथि राव हिन्दी आयदायाव 100 मार्कनि आनजाद जायोमोन नाथाय बे 100 मार्कखौ 50-50आव बोखावनो सानदों 50 मार्कआ हिन्दी राव आरो 50 मार्कआ सोरबा फरायसाया जुदि बिमानि राव जेरै बर' रावनि अनगायैबो एसामिस सोलोंनो लुबैयोब्ला एबा एसामिस मिडियाम फरायसालियाव सोरबा फरायसाया जुदि बर' राव सोलोंनो लुबैयोब्ला सोलोंनो हागोन आरो गोजौ फरायसालियावबो इलेक्टिभ साबजेक्ट महरै लाहैनो हागोन बे गोदान आयेनखौ फैगौ बोसोरनिफ्रायनो फरायसालिफोराव खालामनो थाखाय आखायाव लादों होननानै फोरमायथिदों गोबां बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा एसामिस राव लिरनो आरो फरायनो रोङिनि थाखाय गोबां बिथिङाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो बेनिखायनो बे थांखिखौ लानाय जादों नाथाय जुदि फरायसाया गोसोब्लासो लानो हागोन बेयाव एसामिस आयदा लाथारनांगौआ गोनांथार नङा गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव दासिमबो गुन्डागिरि सोलिनायनि अजद टेन्डार पेपारखौ लानानै थिखादारफोरनि गेजेराव दावराव दावसि खौरांनि बायदिब्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मरने साहा बागानाव 2021-22नि बोसोरनि SOPDनि सिङाव 99 लाख रांजों लकेशर लामा लुफुंनायनि टेन्डार पेपारखौ लानानैनो थिखादारफोरनि गेजेराव दुंहाव थासारिया जादों बङाइगावनिफ्राय फैनाय सासे सुबुङा क'क्राझार एडिशनेल चिफ इन्जिनियार अफिसाव टेन्डारनि थाखाय पेपार जमा होनो थाखाय फैदोंमोन नाथाय टेन्डार बक्सखौ माखासे सुबुंफोरा बेंखनानै लादोंमोन आरो बिथांनि पेपारखौबो सेख'नानै लादों जायनि थाखाय जायगायावनो नांलाय खमलाय दुंहाव थासारिया सोमजिदों साखाथियावनो पुलिस दंमोनब्लाबो पुलिसआ जेबो राहा लायाखै होननानैबो अजद होदों बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि क'क्राझाराव दासिमबो सिगांनि बायदिनो गुन्डागिरि सोलियो सिगांनिफ्राय दासिम जेबो सोलायनाय फैयाखै पुलिसनि मोखाङावनो बेबायदि जाब्लाबो न्याय मोननो हाया होननानै फोरमायथिदों बिथाङा जाथायनि सायाव क'क्राझार जिल्ला पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बेबायदि दुंहाव थासारि सोमजिनायखौ लानानै बङाइगावनिफ्राय फैनाय टेन्डार लाग्राखौ पुलिस थानायाव थांनानै एफआइआर होनो थाखाय बिथोन होदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा दासान्दि रायजोआव दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाया जागासिनो दङ आसाम पुलिसनि नोजोराव दायनिगिरिफोर जेरै आयेन बेरेखा फालांगि खालामनाय जिनाहारि खालामग्रा सुबुं फोथैग्रा आरो सिखाव दाखायतफोर बेफोरखौ हमनो हायोब्लानो एनकाउन्टार खालामनाया जागासिनो दङ बे समावनो मानसि बुथारनायनि दायाव हमजाबाय दुलुमनिया नाथाय दुलुमनिया नोंथांमोन साननाय बायदि मानसि नङा बियो मासे मैदेरसो जाय मैदेरनि मुङा दुलुमनिया साहा बागाननि बिट्टुगर मुंनि सासे सुबुंखौ बुथारदोंमोन बे जाथायखौ लानानै बकाखातनि रायजो राजाफ्रा दुलुमनिनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदोंमन जायनि थाखाय बकाखात पुलिसआ केस नं 181/21 नि सिङाव दुलुमनिखौ एरेस्ट खालामबाय दुलुमनिजों लोगोसे बेनि मासे फिसा आरो माउथखौ एरेस्ट खालामनानै बकाखातनि पुलिस थानासिम लाबोनाय जादोंमोन नाथाय पुलिस थानायाव दोनग्रा जायगा गैयैनि थाखाय हाग्रा बिफाननि आवथायाव गथायनानै हरबाय आरो आयेन बायदियै बिथांमोननि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों मख'नो गोनांदि दुलुमनिया बकाखातनि बारग' MLA जितेन गगैनिमोन आरो बेनि सिगांबो दुलुमनिया सासे सुबुंखौ बुथारखांबायमोन बे मानसि बुथारनाय जाथायखौ माउथनि जोथोन गैयैनि थाखायनो जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों जायनि थाखाय दा माउथखौबो एरेस्ट खालामनाय जाबाय
ग्रेस लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाइखौ होथ'नाय नङा। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि गोजौ बिजिरसालियाव ग्रेस आरो नन ग्रेस लानानै उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि सायाव केस सोलिगासिनो दङ। बेनिखायनो जेब्लासिम गोजौ बिजिरसालिया थांखि लाया अब्लासिम ग्रेस लानानै गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ गथायनायखौ दोनथ'नाय जागोन। नाथाय बिटिआरनि ग्रेस लायालासे गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सप्तासेनि गेजेरावनो ग्रेस लायालासे गोजौ फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनो थिसनलाइखौ गथायनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो ग्रेस लानानै उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि सायाव बिफाना सावरायलायनानै थांखि लागोन होननानैबो फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो सायख'जानाय एमसिएलए उइलसन हासदा आरो मानास सेरफांनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथांमोनहा मैया इएमनि समायखिराखौ लाबाय। आसामनि रायजो बेंगिरिनि बिथोनलाइ बायदियै मैया बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गडमारे बिथाङा उइलसन हासदा आरो धनन्जय बसुमतारी बिथांमोनखौ बिटिसिनि इएम महरै समायखिरा लाहोदों। माइक्र' फाइनान्सनिफ्राय नोंथाङाबो लन लादोंमोन नामा? माइक्र' फाइनान्सनि लनखौ माखासे कन्डिशन होनानै माखासे सुबुंफोरनि लनखौ रेहाय होनो थाखाय आसाम सोरखारा फोसावखाबाय। नाथाय माखासे लन लाग्राफोर जाय आसाम सोरखारा फोसावनाय कन्डिशननि गेजेरजों लननि रेहाय मोननो हानाय नङा बिथांमोनहा खैफोदाव गोग्लैनो हागौ। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि सिगां सिगां आसाम सोरखारा आइजोफोरा माइक्र' फाइनान्सनिफ्राय लानाय लनखौ गासैखौबो रेहाय होनाय जागोन होननानै फोसावदोंमोन, जायखौ खोनानानै आइजोफोरा लनखौ सुख'हरालासे थादोंमोन। नाथाय बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे कन्डिशननि गेजेरजोंसो आइजोफोरनि लन सुख'नायनि खोथा होफिनदोंमोन आसाम सोरखारा, जायखौ खोनानानै गोख्रोङै सोमावसारदोंमोन आइजोफोरा। सोमावसारबाय थानायनि गेजेरावनो आइजोफोरनिसिम कम्पानिनिफ्राय लिगेल नटिस थांबाय। कम्पानिनिफ्राय लिगेल नटिस मोननायनि उनाव सोमावसारदों रङियानि माखासे आइजोफोरा। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम सोरखारा लन रेहाय होनायनि खोथा होनायनिफ्रायनो बिथांमोनहा लनखौ सुख'हराखैमोन, जायनि थाखाय बिथांमोननि सुख'नांगौआ जमा नांनानै थाजोब्बाय। दा बे जमा नांनानै थानाय रांखौ सुख'नो हानायनि हालोदाव गैला होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बेराफारसेथिं 15 साननि गेजेराव लन सुख'हराब्ला लन लानाय समाव एग्रिमेन्ट जानाय बायदियै बिथांमोननि हेंथायै गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो नटिसनि गेजेरजों लिरहरदों। लन सुख'यैनि दायाव बिथांमोननि हेंथायै केसबो जानो हागौ एबा सम्पतिबो लांजानो हागौ। दुखुथिया आइजोफोरा आसाम सोरखारखौ खावलायदों दि जाहाथे आसाम सोरखारा बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदियै गासैबो आइजोफोरनि लनखौनो रेहाय होयो। तामुलपुरनि कृषु रामसियारिया सावगारि आखिनानै दा आसाम बुक अफ रेकर्डआव देरहासार जानो हादों। उन्दै बैसोनिफ्रायनो सावगारि आखिनानै मोजां मोनग्रा राजिब रामसियारिनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि कृषु रामसियारिया अनलाइन सावगारि आखिनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। बे बादायलायनायाव 30 मिनिटनि गेजेराव लामायाव गारनानै दोननाय अन्थाइ दाब्लाखौ खनखांनानै बिथाङा भारतनि मुंदांखा जायगा आरो गेदेमा सुबुंफोरखौ आखिजोबदोंमोन, जेरै इन्डिया गेट, ताजमहल, लटास मन्दिर, रेड फोर्ट, जन्तर मन्तर, कुतुब मिनार, महात्मा गान्धी, भगत सिंह आरो जवाहरलाल नेहरू। बेखौ आखिखांनायनि उनाव अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामहरनायनि उनावनो कृषु रामसियारि बिथाङा जुन दाननि 27 खालाराव देरहासार जानो हादोंमोन दा आसाम बुक अफ रेकर्डआव। 12 थाखोआव फरायबाय थानाय कृषु रामसियारि बिथाङा बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि बेन्दोंनि सिङाव थानाय गेरुवा एबा खलबारि गामिनि राजिब रामसियारिनि फिसाज्ला। थाद'नाय गैयै अखा हानायनि थाखाय जार्मान हादराव गिख्रंथाव दैबाना जानायजों दासिम सा 42 सुबुंनि जिउ खहा जानाय रिपर्टआव मोन्दों आरो सा 70नि बांसिन सुबुंफोरानो गोमानानै दङ। सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां सम्पति खहा जादों, जेरै दैबानानि दाहारजों न'-बांफोरा बुखारलांजादों आरो गारि मटरफोराबो गोजावलांदों। इमारजेन्सि वार्कार्सफोरा बबेबा न'फोराव एबा बबेयावबा खैफोदाव गोग्लैनानै थानाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय नांथाबनानै खामानि मावगासिनो दङ। जार्मान आर्मियाबो नाव आरो हेलिकप्टारनि गेजेरजों रैखा खालामनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। मख'नो गोनांदि दैबानाजों जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ, मानोना दासिम गोबाङानो गोमानानै दङ। कभिड-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय
बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे नेमखान्थि फोसावदों। बेनि मादाव सेथियाव दिनैनिफ्राय अदेबानि 16 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम सरासनस्रा सुबुंफोरा बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि मावखुलियाव हाबनो मोननाय नङा। नैथियाव दङ मावखुलियाव हाबनो थाखाय कन्ट्रेक्चुएल आरो फिक्सड पेखौ लाफानानै गासै मावफारियाफोराबो खमैबो 1 ड'ज कभिड-19 भेक्सिन लानाय जानो नांगोन। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा गलाघाट आरो जरहाट जिल्लायाव कभिड-19नि थासारिया एसे मोजाङाव फैनायनि थाखाय माखासे रेहाय होनाय जाबाय। गलाघाट जिल्लायाव डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना माखासे दखानफोर जेरै गेलामाल दखान, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगंनि दखान, जिब जुनारनि आदार आरो हासारफोरनि दखानफोरखौ फुंबिलि 5 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुलिनो गनायथि होबाय। रेस्टुरेन्ट आरो धाबाफोरनिफ्राय हम डिलिभारिफोरा मोनाबिलि 5 रिंगासिम थागोन। हलसेल दखानफोरा 2 रिंगासिम गेवनाय थागोन। कार्फिउनि समा सिगांनि बायदियैनो थागोन। गुबुन फारसेथिं जरहाट डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना हलसेल दखानफोरखौ टाउन ओनसोलाव फुंबिलि 5 रिंगानिफ्राय सानजौफु 2 रिंगासिम बेखेवनो गनायथि होबाय। गामि ओनसोलफोराव गेलामाल दखानफोरजों लोगोसे फेयार प्राइस शपनिफ्राय जि सोरखारि दालि माइरं मोनो बेफोर दखानफोरा फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम गेवनाय थागोन। कार्फिउनि समा सिगांनि बायदियैनो थागोन। सुथुर हादरा जोंनि हादरखौ गाज्रि नोजोरै नायनायनिख्रुइ दुखुनांथावसिन जेब्ला गावनि हादरनिनो माखासे रैखाथि हान्जायानो हादरजों फोथाय खेबस' खालामो। इन्टेलिजेन्स इउनिटनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै दिल्ली पुलिसनि क्राइम ब्रान्चआ गिबियाव राजस्थाननि प'खरान आर्मि बेस केम्पआव मैगं थाइगं होफैग्रा सासेखौ हमग्रोदोंमोन। मुङा हाबिब खान, 34 बोसोर बैसोनि। बियो राजस्थान बिकेनेर जिल्लानिमोन। दुथां हाबिब खानआ गोलाव समनिफ्रायनो आर्मिनि केम्पआव मैगं थाइगं जगायनायनि खामानिखौ मावबोदोंमोन, नाथाय दा दिल्ली पुलिस क्राइम ब्रान्चजों हमजाबाय। दिल्ली पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे केम्पनिनो आर्मि पार्सनेल परमजीत कौरआ आर्मिफोरनि कन्फिडेन्सियेल डकुमेन्टफोरखौ रां लानानै हाबिब खाननि आखायाव गथायोमोन आरो हाबिब खानआ पाकिस्तानी ISI उदखारि हान्जानो आर्मिनि कन्फिडेन्सियेल डकुमेन्टफोरखौ दैथायहरोमोन। बेबायदि खामानिखौ देशद्र'हि सानैया रां लानानै गोलाव समनिफ्रायनो मावबोदोंमोन। हमजानाय हाबिब खाननाव आर्मिनि कन्फिडेन्सियेल डकुमेन्टजों लोगोसे प'खरान आर्मि बेस केम्पनि मेपबो मोननो हानाय जादों आरो बेफोर गासैखौबो बियो पाकिस्तानी ISI उदखारिफोरनिसिम दैथायहरगौमोन। गुबुन सासे देशद्र'हि परमजीत कौरनि हेंथायै दा नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ होननानै मिथिहोदों दिल्ली पुलिसआ। रायजोआव फोरोंगिरिनि जेंना 20-25 बोसोरनिफ्राय फोरोंगिरि महरै फरायसाफोरखौ नांथाबनानै फोरोंबोनायनि उनावबो सोरखारि थिसनलाइ एबा एपइन्टमेन्ट मोननो हायाखै माखासे फोरोंगिरिफोरा, जायनि थाखाय मेगनाव मोदै लानानै सोरखारि थिसनलाइ मोननो हायै आपार प्राइमारिनि फोरोंगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। 2021 मायथाइनि 5 फेब्रुआरियाव आसाम सरकारा माखासे फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ गथायदोंमोनब्लाबो गोबां फोरोंगिरिफोरानो नासयजादोंमोन। दानबान्था मोनालासे गोलाव सम फरायसाफोरखौ फोरोंनायावनो समखौ हगारहरनो गोनां जादों, नाथाय दासिमबो आसाम सरकारजों नायसनजायैलाय गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा रिटायार जानो थाखाय 3-4 बोसोरल'सै। बे 3-4 बोसोरखौब्लाबो सोरखारि थिसनलाइ मोनजानो हास्थायदों बिथांमोनहा, मानोना बे बैसोआव खामानि मावनानै जानो थाखायबो गोहो गैला होननानै फोरमायथिदों। सोरखारि थिसनलाइ मोनैनि थाखाय गोबां फोरोंगिरिफ्रानो गावनि जिउखौ फोजोबनानै लानोबो गोनां जाबाय होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो फोरोंगिरिफोरखौ सोरखारि थिसनलाइ गथायनो थाखाय आसाम सरकारजों लोगोसे गासैबो MLA-फोरखौनो खावलायहरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।